दासान्दि माथो JCB ड्राइभारजों नोंखौ नुले भिडिअ गैले थांनाय जायाखै ओजों थांदो रा नोंलायना संगायखायो रा नोंखौ JCB ड्राइभारजों है नोंथांखौ रा खुलुमबाय रायजोफोर आङो दायो दंफैयो जाहैबाय सापागुरि बे मेन सापागुरियावहा गोबाव बोसोरनिफ्रायनो मोनसे गिर्जा लुखांगासिनो दंमोन बिराद गिदिर बिल्डिं दा बियो दिनैहाय अपेनिं जाबाय आरो अपेनिं जाबाय बे गिर्जाखौ दिनैहाय ब्लेसिं होनाय जागोन आरो फोथारनाय जागोन गारिफ्रा ओरैबायदि ट्राफिक जाजोब्बाय लावै लावसे दोननो जायगा गैलायो एसेबां गोजान बेनो जाहैबाय मेन गेट सापागुरि पार्ट 1 चिरां बिटिआर आसाम ओरैबायदि मानसिजोंथ' हाबनो थांगोन सिङावहाय नुहैगोन ना नुहैया जाखो बैयो फुराना गेटआ जाहैबाय नै गोदान बेखेवनाया बेनो सिङावहाय बेबायदि जाहैबाय नै एसे देखायलांनायसै नोंथांमोननो नायलांबाय थादो भिडिअखौ बेयाव फट' लाग्रोनि र' जोंना जाथ'ला उदैया अरबाय ओंखाम जाहैग्रोनोसै दा दिन्थिबाय थानायसै नोंथांमोननोहाय जाहैबाय नै बेबायदि बिहिरनै हाबलायनो मोना लामाफ्रा ओंखाम हटेलाव थांनो नागिरदों जोंबो जासिनायसै एबार नै ओंखामखौ ओंखाम रानग्राफ्रा एसे दिन्थिलांनायसैलै जोंबो ओंखाम उखैनायखाय नाजावनानै जानोसै आदा आलफ्रेडनि मेसेज बे दा ओंखाम जाबाय आरो जाय फाराफारि जालांगासिनो आरो नै जों हले जाखांबायलै एसे मानसि सेङायावसो सौहैबाय जोङो ओंखायसो थाब मोनजादों ओंखाम रानग्रायाव गासैबो टफि गुफुर गाननाय गोजा नै माने ना जाग्रा अमा जाग्रा ओरैबायदि आलदा आलदा दंजोबो आरो गासिबो जोंथ' हाबबायबो थानाय जाया नालाय बेवहाय मिसननि गार्डेनखौ एसे नायलांनि बिबार बारि बिराद नुजोबनाय मानसिफ्रा बेयावनो हाब फट' लानायफ्रा नाबो दंलायो माथो बेयाव मोनसे दोखोनो ना बेयाव दंनाय गार्डेना गार्डेन मिसननि गार्डेन जाहैबाय बियो गिर्जागोरांखौ दासो नायनोसै जोङो एबार सिङाव हाबना नायनोसै स्टेजआवहाय खेबो बादा होनायखाय खेबाखिसै आं ओंखायनो गिर्जायाव माबायाव फैनाय गिर्जा गोदानाव माने सिगाङाव थानानै खेबहैदोंमोन आं बादा होदों नालाय ओंखायनो खेबनाय जायासै गिर्जा गोदान सिङाव हाबना नायहैनि र' गोजौआव गाखोनि जोङो गोजौआव माबायदि गोजौनिखौ नायनि ओरैबायदि मानसि माथो गोजौआव बेफोरबायदि आरो बे फांखाना मा जाखो सिङावहाय माबायदि साजायजोबखो नै एसे देखायनि नोंथांमोननोहाय आइ मारियामनि मुसुखा
बिन्दो जाहैबाय ये बिन्दो बेयावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुसुखा दङ नै अयथासार मानसि बेफोरबायदि आरो गिर्जा सिङावहाय गोजौआवबो गाहायावबो ओरैबायदि बिहिरनाय गिर्जाया गलसो आरो राउन्डनो जिर' साइज दा गोजौ गाखोना नुफैसै आङो नङा मानसिफ्रा अयथासार अयथासार गरम सिङावहाय दासो बार खोलो खोलो गोजोन मोनफैलायबाय ओरैबायदि सुगु अयथासार oi wah kasih rumbang kok ada ya oh deh gरमा अयथासारलै ओंखायनो बारा लांलाबायाखिसै आं ओरै साइड दंबावोमोन साजायनायफोरखौ बाहेराजों देखायनो नैबेजोंबो गिदिङाखिसै आं ओमफ्राय ओरैबो गिदिङाखिसै गिर्जायालाय बेनो जाहैबाय इयो ओमफ्राय नैबे जाहैबाय राजा लामा ओरैहाय नैबे राजा लामा थाबाय बे सेरावनो बिराद गिदिर गिर्जा माने डिजाइनानो आलादा आरोखि मानि डिजाइन होनदोंमोन बेखौहाय बावलायलांबायसो आं नोंथांमोननो बिजिरना खोन्थानो हायासै नै आदा आलफ्रेडखौ लोगो मोनलायबाय आयौ फना ओरैबायदि दामखारा बेना माथो 1.5 लाखनिसो सामसां अखाफोर नायग्रालायबा आयौ हालेले नोंजों सय 1.5 लाख आरो दासान्दि माथो JCB ड्राइभारजों नोंखौ नुले भिडिअ गैले थांनाय जायाखै ओजों थांदोरा मालाय JCB ड्राइभारनासो मालाय गोदान भिडिअ बिमा बिफा गासिबो गोदान भिडिअ हगारबाय थायो रा नोंलाय माथो दाना भिडिअखौनो हगारले बानायनो बासै मालाय आलासि जाहैदो रा JCB ड्राइभारनाव होमबा एसे भाइराल जागोनलाय ना संगायखायो रा नोंखौ JCB ड्राइभारजों नोंखागौ रा ओमफ्राय खबर सबर मारैथो रा खबर बिदिनोसै आदा आंनि हाबायावलाय मानोथो फैले नोंलाय खबरानो मोनाखै आंनि हाबाखौ खबर मोनाखै आंथ' हरदोंमोन ना नोङो आङो सोंहैयाखैनो सिगांबो आंलाय फन खालामनानै खिन्थादोंमोन रा गैया बावनानै थाबायना आथिमंगलाव फैयाखै मालाय मिनियासो हारसिङै फैनानै सेफ जानानै थांदों रा आथिमंगलाव फैनो सानदोंमोन आं ओमफ्राय गैया खबर मोनस्लाबाखिसैना मोनस्लाबासै मालाय मिनियासो बोथारदों हारसिङैनो दे थांगासै आदा दासो समायबाय आदा आलफ्रेडखौहाय जरा जानानै बाजैया बेनो नै